समाजाव जोंनि बिटिसिआव मा आखुथाय दिन्थिनांगौमोन बेखौबो बियो दिन्थिनो हायाखै। समाजाव गनायजायै माखासे आखुथायफोरखौसो जोङो सावरायजानाय जों खोनाबाय, मेगनजोंबो माखासेखौ जों नुबोदों। मानगोनां गबिन्द बसुमतारी बिटिसिनि डिपुटि चिफ बिथाङा जुदि जोंखौ बिजेपिनि बि टिम होनना बुंदोंब्ला बियो फिल्डआव गोबांथार समायसाखौ नुदों। गावहा जे देरहानाय नङा बेखौ बे गम मोनदों दिनै। मानोना बेहा बे 5 बोसोराव भुल जाबोबाय गोबांथार। बे संग्रामि मोनसे बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरि हिसाबै गोजोनदों। दिनै उदालगुरि जिल्लायाव जोङो मास गेदारिं एपिबिनि मोनसे हाबाफारि लादों आरो बेयाव जों जेसेबांखिनि मानसिफोरखौ जों आखा खालामदोंमोन बिनिख्रुइ बांसिन जों मोननो हादों। आरो बिनिफ्राय जोंहा गोदान पार्टि जानायखाय रांखावरियाव जोंहा एसे लोरबां जानायखाय गोबांथार सुबुंखौ जों लाबोबावनो हायाखै। गोबां फैनो गोसोमोन, नाथाय गारि गुरा जोङो बांद्राय होनो हायियाव गोबाङानो थाबोनो गोनां जादों। जों बेखौ दिनै खोनानानै आरो बांसिन जोङो रंजानो हादों। थारैनो आं खोनादों जोंनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि धोनस्रि समस्तिनि बिजाथि मानगोनां हुनुक दैमारि बिथाङा मोनसे समाव खोथा बुंदोंमोन जे जोंहा मोननै बेंक दोङो, बे जाहैबाय बिपिएफ बेंक आरो इउपिपिएल बेंक होननानै। आं सानो दिनै बे बेंकफोरा मोजाङै सोलिबाय थानायखायनो रायजो राजाफ्रा बे बेंकनिफ्राय थाखा फैसा मोननानै जोंजों लोगोसे लोब लोब बाहागो लाबाय थादों आरो जोंनि जानानैनो सान हर खामानि मावदों होननानै आं बुंनो हायो। मोनसे पलिटिकेल पार्टिखौ माला रायजो राजाफ्रा अनसायो? जेब्ला रायजोनि नंगुबै समस्याफोरखौ समाधान खालामनो थांखिफोर थायो बै पार्टिजों, अब्ला रायजो राजाफोरा बा भटार्सफोरा बै पार्टिखौ अनसायो। दिनै एपिबिखौ 5 माहनि सिगां जोनोम मोननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ दिनै अनसायदों, माने जोंजों लोगोसे रायजोनि नंगुबै समस्याखौ समाधान खालामनो नागिरनाय थांखिफोरखौ नुदों आरो जोंनि गारबोनाय जारिमिनफोरखौ बिथांमोना फोथायनो हादों। दिनै नुजाबाय हानि समस्या। 15 बोसोर बिपिएफआ सासन खालामबाय, 5 बोसोर बिजेपि आरो इउपिपिएलआ सासन खालामबाय, थेवबाबो दिनै जोंनि हानि समस्या जोबनानै फैयासै। जोंखौ फोथायदों, जों बे हानि थाखायनो संग्राम खालामदोंमोन, जों बे हानि थाखायनो जिउ आरो थै बावदोंमोन, बेखौ रायजो राजाफ्रा मोनथिखागौ। बेवहाय जों बुंदों दिनै जोङो गोदान मोनसे बुहुमनि देरसिन हाथियार 22 तारिख सेप्तेम्बराव नोंथांमोना जोंनो होनो हायो। बे हाथियारखौ जुदि जोंनो होयोब्ला, गोदो जों जेरै हाखौ रैखा खालामदोंमोन, जोंनि ओनसोलखौ जोङो जौगाहोनो सिमां नुनानै सोमावसारदोंमोन, बे एखे जांख्रिखांनायखौ, सुबुंनि जांख्रिखांनायखौ जोङो बिटिसिआव लाबोनो हागोन, जोंनि हा हुखौ जोङो रैखा खालामनो हागोन होननानै जों जेब्ला बाथ्रा बुंदों, बिटिसिनि रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायनानै जोंजों लोगोसे खामानि मावनो, जोंखौ सापर्ट खालामनो दिनै ओंखारबोदों। बे मा नोजोरजों नायनानै जोंखौ बेबायदि बि टिम होननानै बुंदों मोनथिया। मोनसे पलिटिकेल पार्टि बा मोनसे संगठना गावनि निजा मोनसे थांखि आरो बिथांखि थायो। बे गावनि थांखि बिथांखिजोंसो मोनसे पलिटिकेल पार्टिया खारथायो बा खामानि मावो। जोंहा गावनिनो मोजां, गावनिनो थांखि आरो बिथांखि दङ, जोंहा प्रिन्सिपाल आइडियलजि दङ। दिनै जोङो मानो गुबुननि थांखि आरो बिथांखिजों जों खारनो? बबे नोजोरजों नायनानै डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया जोंखौ बिजेपिनि बि टिम बुंदों, जों मोनथिनानै मोनाखै। नाथाय जों बुंनो हायो बिथांमोना बिजेपिनि बि टिम। दिनै जोङो बिटिसिआव नुबाय बिसोरनि सरकार सालायनाय, बिजेपिजों लोगोसे इउपिपिएल ज'है बिथांमोना सरकार सालायबाय। दिनैबो स्टेटआव बिथांमोना बिजेपिजों लोगोसे दङ, सेन्ट्रेलाव बिथांमोना बिजेपिजों लोगोसे सरकार खालामदों। बुङोबा जों हायो दिनै बिथांमोना बिजेपिनि बि टिम। नाथाय दिनैनि थारिखआव आं नैबेखौसो बुंगोन, मानगोनां गबिन्द बसुमतारी बिटिसिनि डिपुटि चिफ बिथाङा जुदि जोंखौ बिजेपिनि बि टिम होनना बुंदोंब्ला बियो फिल्डआव गोबांथार समायसाखौ नुदों। गावहा जे देरहानाय नङा बेखौ बे गम मोनदों दिनै। बेवहाय जोंनि सापर्टारफोरखौ जोंनिफ्राय बोखानो थाखाय नंखाय बाथ्राखौ बियो बुंदों। मानोना बेहा बे 5 बोसोराव भुल जाबोबाय गोबांथार। बे संग्रामि मोनसे बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरि हिसाबै समाजाव जोंनि बिटिसिआव मा आखुथाय दिन्थिनांगौमोन बेखौबो बियो दिन्थिनो हायाखै। समाजाव गनायजायै माखासे आखुथायफोरखौसो जोङो सावरायजानाय जों खोनाबाय, मेगनजोंबो माखासेखौ जों नुबोदों। थ' बेबायदि अबस्थायाव बियो रायजो खुंबोनायखाय नैबे 5 इयार्सआवनो बेखौ रायजोआ रिजेक्ट खालामबाय। बे रिजेक्ट खालामनायखौ बियो माजों रिकभार खालामनो? जोंखौ दिनै बिथाङा बदनाम खालामनो नागिरदों। बेयाव जेबो सैथोथि गैया। बिथाङा मा साननानै बुंदों बिनि फोरमानबो बियो गावनो होनो हाया। भैरबकुन्द समस्तिया इन्टारनेसनेल मोनसे बर्डारजों थानाय मोनसे समस्तिखाय, हाजो गुदियाव थानाय मोनसे समस्तिखाय नोंथाङा जि कुइसनखौ खालामदों, मैदेरजों जिउ गोमानो गोनां जानाय, बे थारैनो नंगौ। आङो बावैसो समनि सिगां आंबो मोनसे जाथायखौ नायबिजिरनानै फैदों। गोबां दुखु नांथावना। उन्दुना थानाय समाव, जाय समाव जिरायनानै दङमोन, बै आइजोआ बै टाइमाव हथादै हाग्रानि मैदेरा फैनानै बिथांखौ जिउ फोजोबदों। आरो आं नायदों दिनै एज ए बिजाथि हिसाबै रायजोआ खारन आंनि सायाव मोनसे आसा लाखिनानै आं गसंदों दिनै। बेवहाय आङो मोनसे खोथाखौ जों सिन्था खालामनानै दङ, मैदेरखौ दिनै हमथानो थाखाय बिथांमोना जुनार, बिथांमोना गियानबो गैया। नाथाय जोङो मोनसे इलेक्ट्रिक सर्टनि गेजेरजों मैदेरखौ जोङो, मैदेरा सुबुंखौ जिउ फोजोबनायखौ जोङो हमथानो हायो। आरो सलार फेन्सिं, राइट, सलार फेन्सिं, बिनि गेजेरजों जोङो मैदेरखौ
बेखौ जों हमथानो हायो नाथाय बे 20टा बोसोराव जायफोरा सरकार सालायबोबाय बिथांमोना बिनि सायाव नोजोर होनानै खामानि मावाखै जायनि थाखाय दिनै जोंनि सुबुंफोरा मैदेरजों सिथारजानो गोनां जादों आरो जिखिनि एरियाफोराव रायजो राजाफोरा रायजो जादों बियो 20टा बोसोरनिफ्रायनो बे जायगायावनो दङ थ' बेखिनि एरियाखौ आन्दाज खालामनानै नोजोर बोनानै जुदि बे मैदेर होबथानाय इलेक्ट्रिक सर्टखौ जुदि बेबस्था खालामना होनायमोनब्ला जोंनि रायजो राजाफोरा बेबायदि मैदेरजों जिउ खोमानो गोनां जानाय नङामोन बेवहाय आङो सिन्था खालामदों आं देरहानाय लोगो लोगोनो गिबि मावनो गोनां खामानिया आंहा बेफोरनो जागोन मानोना बेयाव गोदोर एमाउन्ट नाङा फिसा मोनसे एमाउन्टनि गेजेरजोंनो दिनै जों बेखौ मावफुंना होनो हायो नाथाय मानसिनि बे समस्याखौ समाधान खालामनो गोसो गैयै सरकारफोरा सरकार सोलायनायखाय भैरबकुन्द समस्तिनि रायजो राजाफोरा मैदेरनि उत्पातनिफ्राय बारग'नायखौ मोनाखै जों बे बाथ्राखौ जोङो बुजिदों मानोना सुक्ति खालामनाय लोगो लोगोनो 20 दिनसोनि उनावनो रन्जन दैमारि सारा जेलाव हाबफाफिननो गोनां जादोंमोन आरो बारग' एनडिएफबिनि जेसेबांखिनि केसफोर दङ मोनसेबो उइथड्र जायाखैमोन बेवहाय जों 2020आवनो जों बुजिदों जे जोंनि मोनफ्रोमबो समस्याफोरा राजखान्थिजों थोंजों सोमोन्दो दङ बेवहाय जोंनो पलिटिकेल बेकिं नांगोन जोंनि समस्याखौ समाधान खालामनो थांनाय 2020 मायथाइनि जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियावनो बारग' एनडिएफबिआ मोननै राजखान्थि हान्जायाव गावनानै खामानि मावदोंमोन जेन जों जेरैखि जाया पलिटिकेल बेकिंखौ मोनो खावसे एनडिएफबिआ इउपिपिएल जाबाय खावसे एनडिएफबिआ बिपिएफ जाबाय जों बिपिएफ सापर्ट खालामनाय माखासे जोंनि लोगोफोरा इउपिपिएल सापर्ट खालामनाय नाथाय दिनै जों बुंगोन पलिटिकेल बेकिं मोनिखायनो नैबे 5 इयार्सआवबो जोंनि मोनसेबो समस्या समाधान जायाखै जेलाव थानाय व्यक्तिफोरा जेलावनो थानो गोनां जादों बिटिआरनि सिगनेटारि रन्जन दैमारि साराबो दिनैसिमबो हारसिङै जेलाव जोबनानै दोनजादों बारग' एनडिएफबि जायफोरा बाहेरायाव दङ बिथांमोननि मोनसेबो केसा दिनै उइथड्र जायाखै राजखान्थिनि जुदि अनसायनाय मोननायमोनब्ला बै समस्याफोरा जोबनानै फैगौमोन बेफोरबो जोंहा मोनसे थांखि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होनो हाया मानोना दावहारुफोरा दावहा फोजोबना फैखांनानै जोबथेसालियाव जिउ फोजोबनो गोनां जायोब्ला दावहारुफोरा दावहा फोजोबनानै न'आव थांफाफिननानै केसखौ फोजोबनो थाखाय गावनि हा हु मोसौ मोसा फाननानै गाव हारसिङै जाथिनि मुङाव मोननाय मोनफ्रोमबो केसखौ फोजोबना लानो गोनां जायोब्ला बियो जारिमिनाव मोजां रोखोमै गालांजानाय नङा बा जारिमिनाव मोजां रोखोमै थालांनाय नङा बेखौ बुजिनानैबो जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ बिपिएफ आरो इउपिपिएल थानायनि उनावबो जों जोनोम होदों बिसोरो मा लेभेलाव खामानि मावदों जों मिन्थिया मानोना जोंहा बिथांमोनजों लोगोसे थाफानाय जाफानाय बेबायदि गैया खिन्थु जों नुबायल' थादों मिडियानि गेजेरजों जे जों खामानि मावबाय थादों बारग' एनडिएफबिनि मोनफ्रोमबो समस्याखौ जों समाधान खालामनो नागिरदों खिन्थु नागिरनायखौल'सो नुबाय थाबाय खामानि मावमारदोंमोनथ' बिनि फिथाइखौबो नुनांगौमोन फिथाइ हिसाबैथ' दिनैसिमबो जेलाव दङ आरो जोङो दाथियै बुंनो हायो दाखालिबावै एनआइए नांनाय जायफ्रा बेल मोनदों बियो दिनै खुनु मोनसे पलिटिकेल पार्टिनि अनसायनायनि थाखाय जों बेखौ मोनाखै जों बेखौ जोंनि दावहारु लोगोफ्रा जुदि बेल मोनदोंब्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दिल्लीयाव आरो दिसपुराव प्रेसार मोनसे होनायनि थाखाय बिथांमोना बेल मोननो हादों बेखौसो जों मिन्थियो नाथाय गभर्नमेन्टनि बा इउपिपिएलनिफ्राय बा प्रमटनिफ्राय जों जेबो सहाय मोनाखै होननानै जों दिनैनि तारिखाव फोरमायनो हायो भैरबकुन्द समस्तिया हानि जेंनाजों भुगिनांनाय मोनसे समस्ति दिनैनि तारिखाव भैरबकुन्द समस्तिया गोग्गो दै लोंनायनि समस्याजों भुगिनांनाय मोनसे समस्ति बेयाव आं सानो बे मोननै जे इस्यु बेयाव दिनै फैसाया जेबो खामानि मावनो हाया बिपिएफनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा टिकेट मोननानै बिजाथि महरै दङ बिथाङा पिएइचसिनि मिनिस्टारमोन गोग्गो दै लोंहोनांगौमोन बियो सुबुंफोरखौ नाथाय भैरबकुन्द समस्तिखौ 10 बोसोर केबिनेट मिनिस्टार जाना थानायनि उनावबो गोग्गो दै लोंहोनो हायाखै बेखौबो दिनै रायजो राजाफोरा फोथायदों आरो बिनि आखायाव दिनै फैसा थायोब्लाबो बे फैसाखौ रायजो राजाफोरा नाजावगोन आरो खिन्थु बिनो भट होनो मानसिफोरा रेडि नङा मानोना बियो केबिनेट मिनिस्टार टाइमावनो जोंखौ जुदि दै लोंहोआखैबा नैबे बिटिसिआव फैनानै मा खालामगोन बेखौ रायजो राजाफोरा बुजिना मोननानै दङ दिनै मेनन मसाहारि बिथाङा रांखावरि थानो हागौ बिथाङा थाखा फैसा थानो हागौ नाथाय हानि समस्याखौ बिथाङा समाधान खालामनो हाया बे हानि थाखाय बिहा जारिमिन सोरजिनाय जेबो गैया नैबे बारलांनाय समाव बे हानि थाखाय बिनि लोगोफोरा जिउ बावाखै बे हानि थाखाय मेनन मसाहारिनि सासेबो लोगोफोरा दिनै थै जिउ बावाखै बेखौ रायजो राजाफोरा नुदों जोंजों लोगोसे दङ बे जारिमिना जों बे हानि थाखायनो मुंख्लं जादों जोंनि लोगोफोरा आंनि मेगननि सिगाङाव जोंनि मेगननि सिगाङाव थै आरो जिउ खबावदों बे हानि थाखाय बेवहाय जों रायजो राजानि खाथियाव जेब्ला जों बे गासै बाथ्राफोरखौ बुंदों हा हुनि जेंनाफोरखौ समाधान खालामनायनि बाथ्राफोरखौ जों जेब्ला अब्ला रायजो राजाफोरा गोसो सिंनिफ्राय जोंखौ फोथायदों आरो जोंजों लोगोसे गसंथादों बेवहाय आं बुंगोन दिनै मेनन मसाहारिया फैसा थानो हागौ खिन्थु बियो समस्याखौ समाधान खालामना होनो हाया बेखौ भैरबकुन्द समस्तिनि रायजो राजा बा भटार्सफोरा मोजां रोखोमै बुजिनानै दङ